दाखालि सासे बर'नि नेता गसाइगावआव एबसुनि दैदेननायाव मोनसे आन्दलननि हाबाफारि जादों 2 मार्चआव नङा होमबा बेवहाय सासे बर'नि गोदान नेताया दुखुजों बिखा खालामनायजों लेक्सार मोनसे होदों आजिखालि लायनो बर' गामिनि गावबुराफोरा बिराद सियाम जाबाय आं गाज्रि मोना रायाखै आफालाय जाबाय मानो सियाम जाखो गामियाव बिटिएफनिफ्राय मिथिङाव लेंहरनायनि लाइजाम थाङोबाबो गामिनि मिथिं जनानै बिटिएफनि मिथिङावबो गामिनि मानसि फाथायहरो जाहैबाय आरो एबसुनिफ्राय आन्दलन बड'लेण्डनि सोमावसारनाय न'आव मानसि लेंहरबाबो बेयावबो फाथायहरो मानसि दाना सोरजों बोरै फोथायबावनो जोंखौ दा बिटिएफजों बर'नो नाङा होनदों नङा होमबा भटनि समावबो गामिफ्राव नों ओरै होदो जों ओरै होनसै होननाय जाबाय जाहैगोन नामा बाथ्राफ्राथ' बेनो जाहैबाय नङा होमबा गामि दरसे न'खरसेयाव बेयाव फैनायफ्रा होआ बेयाव फैनायाथ' जोंनो बर'नो दाना गामिनि रायजो राजाफोरखौ बुजायनांगौनि सम फैबाय मानोना 1991 सनाव प्रथमबारनि थाखाय बर'फ्रा बड'लेण्ड जेंनानि थाखाय भट होदोंमोन बड'लेण्ड जेंना सुस्रांनांगौनि थाखाय 91 सनाव बे समाव राजनैतिक दल गैया जोंनाव नोंथांमोननि बेवहाय मिलन बर' गसंदोंमोन खुनुदिन बर' मानसि देरहाफैया बले मिलन बर'आ बड'लेण्ड जेंनानि नामाव गसंनानै देरहालांदों नंगौना नङा बेवहाय 9 जन एमएलए देरहालांदोंमोन आरो सासे एमपि बे समाव एमपिबो जादोंमोन सैतेन्द्र प्रसाद चौधुरी 9 जन एमएलए देरहालांनाय लोगो लोगोनो एमपि देरहालांनाय लोगो लोगोनो दिल्ली आरो दिसपुराव साननायफ्रा सोलायजोबदों माब्रैबा बिसोरथ' आन्दलन खालिल' नङा जनगण रायजोफ्राबो बिसोरनो दं खारन बे समाव जोंनो गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो भट होदोंमोन आरो लोगो लोगो 1993 समाव 1993 आव बर' सुक्ति खालामनो गोनां जादोंमोन रायजोफोर बिएसि जुदि बेयाव 9 जन एमएलए देरहायामोनबा जोङो बिएसि सुक्तिबो खालामनो हानाय नङामोन सानसुमा खुंगुर बसुमतारिया बेवहाय सुक्तियाव सहि होदों बेनिफ्राय आन्दलन जाफिनबाय आरो गावस्राजोबलायो बर'फ्रा सोरबा पिडिएफ जाबाय सोरबा एबसुजों थाबाय एबसुना सानैल' देरहादों 96 आव पिडिएफआ 7 देरहालांदों 9 जननि गेजेराव जों 6टाल' सिट दखल खालामनो हादों बाखिया जों देरहाजोबदों सोरबा एजिपिया देरहालांदों सोरबा कंग्रेसआ देरहालांदों बेनिफ्राय जों आन्दलन खालामदों गावजों रायलायदों गावजों आन्दलना देरहानो हायाखै फिन गासै आरोबाव 2001 सनाव बै समाव एबसुनि हांख्रायनाय बादियै जोंनि रायजो राजाफ्रा खेबसेबाव बड'लेण्डनि नामाव भट होयो आरो बड'लेण्डनि नामाव भट होनानै 2001 सनाव 10 जन एमएलए देरहालांदों आरो 1998 आरो 1999 सनाव सानसुमा खुंगुर बसुमतारिया एमपि जानानै देरहालांदों बिसोर देरहानाय लोगो लोगो दिल्लीयाव अटल बिहारी वाजपेयी गभर्नमेन्ट दंमोन आरो बे गभर्नमेन्टआ साननो गोनां जादों माब्रै माथो बिसोरनि शक्तियाथ' दंमोनथा जोंखौ सिफायजोबनो हाबायसो सानदोंमोन ज' जाफिनजोब्बाय माथो 2003 सनाव बिटिसि सुक्ति खालामनो गोनां जादों होमबा बेनिफ्राय मा प्रमाण जादों आन्दलनजों लोगो लोगोनो राजनैतिक शक्तिया खौसे जानानै दिन्थिनो हायागौमानि नोंनि जेंनाखौ सुस्रांनाय नङा रावबो दिल्लीयाबो दिसपुराबो जोंखौ रावबो गिनाय नङा होमबा बे खारनावनो दिनै 2019 सननि जे एमपि इलेक्सन बे इलेक्सनखौ खनसेबाव जानजि खाफ्रानानै जोंनि जेंनाखौ बड'लेण्ड जेंनाखौ सुस्रांनायनि थाखायनो इलेक्सन गेलेनो थाखाय जानजि खाफ्रानानै खनसे ज' जानो गोनां जादों गाबोन जोंनि बर'फ्रा ज' जाजोबो आइ आफाया जुदि बुङो इउदि नोङो राजनिति दा खालामसै इउपिपिएलनि आफादगिरिखौ गारदो इलेक्सन दा गेलेसै आं गेलेनायबो नङा आं आफादगिरिबो जानानै थानाय नङा हारिनि खौसेथिनि थाखाय समाजनि खौसेथिनि थाखाय नाथाय दिनै राजनिति खालामनांगौआ गोनांथि जानायखाय आङो दिनैहाय राजनिति खालामनो ओंखारबोदों दा जोंनि जेसेबां एमसिएलए दैदेनगिरिफोर बिनि थाखायनो राजनिति खालामनो ओंखारबोदों दिनै 2001 सना मोनसे संकल्पनि मोनसे इलेक्सन समाय खिरा लानांगोन जेरैखि जाया देरहालांनांगौ देरहालाङाबा जोंनि थासारिया फैगौ समाव जानांगौ जानाय नङा ओंखायनो जोंनि न'खर बुजायदो
दाखालिबो सेकेन्ड मासाव बेंटलाव थांबाय बिदिनो मानसि जादों थांग्रोमोना बुंबाय सार जोंनि रायजो राजानि पाब्लिक मिटिंखौ फेलें खालामनो थाखाय नांगोल पार्टिया बेयावनो डिसि मिटिं लेंलायबाय जाबाय मुलाम्फा लेंनांगौ गावसिनि मानसि जाहाथे जोंनि आन्दोलनाव थाङा आं बुंबाय आन्दोलनबा जोंनि बे मिटिङाव फैनायावलाय मा खथि दं मानो बिदि मिटिं लेंलायनांगौ मिटिंखौ फेलें खालामनो अमा सिथारनोसो मिटिङाव फेलें जाफेरा मालाबा जाफुंलाङो जोंहा दिनैबो दहाय फैनायाव नुबाय बिसिनि अफिसाव मिटिङा जागासिनो दंबाय जानाय लोंनाय दं दे जोंहा जोंनि पार्टिनि मिटिं जाबाय दे बिसिनि अमा जानायजों जोंनि पार्टिनि मिटिङा फेलें जादों नामा जायाखै दिनै मानसिफ्रा गोसोआव थांखि लाबाय माखासे मानसिल'सै बुंखासैल'सै बिसोरल' क्षमतानि थाखा फैसानि ल'खौ फोजोबनो हायैनि दं खिन्थु रायजो राजाया दिनै गोसो गोरबोआव थांखि लादों बर'ल' नङा गुबुन गुबुन हारिनि मानसिफ्राबो बिदिजों जाला मोनसे सोलायनायनि राजनितिखौ जों मावलायनांसिगौ होननानै जोङो थांखि लादों जोंखौ रावबो हमथानो हानाय नङा बेनिफ्राय रायजो राजाफोर दिनै बे कनभेन्सनाथ' जोंहा मोनसे नियम बोसोराव बोथोर थानांगौ बाथ्राफोरखौ जोंहा मिथिया नङा मिथिखायो दाखालि जोंहा एमपिएलएखौ आं खिन्थाबाय थादों गावसोरो साइड टुर खालामो डिपार्टमेन्टेल टुर खालामो मा नुदों जाहैबाय जोंनि गेजेरजों बोहैलांनाय दैमा दैसाफोरनिफ्राय बाला अन्थाइखौ खांगासिनो दं बिल्डिं लुनो लामा लुनो बे बिल्डिंखौ लामाखौ बिटिसिआव नुदों नामा सोंबाय नङा बहा लांदों गुवाहाटियाव बिल्डिं लुगासिनो दङ तिनसुकियाव बिल्डिं लुगासिनो दं डिब्रुगड़आव लुगासिनो दं जोंनि बाला अन्थाइ खालामनानै जोंनि बिल्डिं मोनना मोना बिटिसिआ गरसे बिल्डिं मोना सोरनिबा पकेटाव हाबो दुइ नाम्बार दिनै स्कुलफ्रा कन्भेन्सनालाइज जायाखै हाग्रा ओनसोलाव इसेबां सम्पद दङ बिदिनो जों मोना लामा दोंसेखौ खनथाम खनब्रै सयबार जोंहा स्किम बर'नानै जाबाय खामानिया जायाखै दिनैसिम दुर्निथिया दिनैहाय जों बुंनाय बाथ्रा नङा केकआ बुंदों बेखौ फोजोबनांगौआ दिनै परिबर्तन नांथारगोन आरो बाक्सा जिल्लायाव दिनै सालबारि बायदि रुप'नि बायदि जायगायाव दिनै इसेबां हाजार हाजार मानसि जथुम्माखौ नुनानै आङो दासान्दि गोदै इउपिपिएलनि मिटिं जयोबा मिटिं जोबखांनानै थांनानै मानसिफ्रा लांदोंना लानानै बे पार्टियाव रायज्लायो जों मारै जाबाय रायज्लायफ्राव लानांगोन दा मिटिं दाग्राफ्रामनो बिखाया माने बै गुन बारा जायो जोंहा देरनाया ओरैबायदि साहस जाखाङो मानसिफ्रा जे एसेबां मोजां मोननाय जों मा मावो ना फैसा होनो हायो ना बेदर जाहोनो हायो बुंलाय जोंना हनै साइनासालियाबो फैला फैला गोबां दङ दा बेखौनो अनेकखौ जोंखायदों मानसिया एमसिएलए जानानै माने जिहेतु नङाले बारजोंसो जिदों होनना बुंदों बिसोरनि मिथिङाव मोनबा बेदराबो जाख'नानै नङा खिन्थु बेजों खोथा गैया जोंनि जे आदर्शनि मोनसे आन्दोलन खालामो बे हिसाबै बे आन्दोलनखौ जाफुंनांगौबा राजनितिया जाफुंसारनांगोन फारसेबो जानाय नङा ओंखायनो दिनै जोंनि हारिनि गासै आफाद फरायसा आफाद एनडिएफबि जयेन्ट नेटवर्क गाव गावनि आफाद फरायनायाव दिनै बयबो बोलो खालामदों एबारनि जुद्धआव देरहानांगोन जेननायनि प्रश्न गैया केन्डिडेटआ जायखिजाया केन्डिडेटआ सोरबाया जाथों गोबां जाथारनांगौ खोथा गैया जायखिजाया जाबो खारन जोङो मोनसे उद्देश्य लानानैसो नांदों सोरबा रानथेना जायोना लोगो लोगोया जायो बिदि खोथा गैया देरहानांगौ देरहानायासो मेइन खोथा आरो बेखौ देरहानानै 2020 सननि बिटिसि बे समहालागै दिनै बर' जेंनाया सुस्रांनानै गोदान बेबस्था दाजानाय जायाबा बिटिसिनि इलेक्सन 2020 जागोन जों बेखौबो दखल खालामनांगोन आरो 2021 सननि एमएलए इलेक्सन 10-12 जनखौ देरहाजोबनानै दिसपुर दिल्ली सुबुं जोबनानै जोंनि जेंनाखौ जोङो जाफुंनाय जोंनि थांखिखौ जाफुंनायनि थाखाय खामानि मावो नायथारनांगोन रायजोफोर दा बैसागु जानायनि बेदर ना जानायजों भट होनायनि समा जोब्बाय जौ गोजा लोंहोनाय एबा जौ बिदै लोंहोनायजों भट होनायनि समा जोब्बाय साथा लावथि एबा गामसा दख'ना एबा खुन्दुं बेखौ राननायनि बदलै भट होनायनि समा जोब्बाय जोङो खनसे थांखि लानो गोनां जादों जे समा जेरै बारलांदों बारलांथों नाथाय एबाराव जोंनि हारि माहारिनि जे जोबनो रोङै जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय बे सोमावसारनाय बे सोमावसारग्रा हानजाजों गसंथानानै जोङो खेबसे आसा खालामनांगौ सारा पृथिबियाव 3 खेब
जानो थांगासिनो दङ जे बे ओनसोलाव सोमावसारग्रा हान्जाखौनो बयनिफ्रायबो देरसिन गोहो बेनिफ्राय देरसिन गोहोआव हायो बेनिखायनो आं गोबां बाथ्रा बुंला कंग्रेसआ केन्डिडेट दोननो आं ओरैनो राजनिति हिसाबै लानोसै दुर्गादास बर' जायो ना कबिर बर' जायो माबा सोरबा माबानो मा होनो सद्रन नामा जायबो जाबाय 2 लाखसो भट लांबाय कंग्रेसआ 2 लाख भट लांनायनि अर्थआ नबसरनिया 6 लाख 36,000 भटजों देरहादोंमोन कंग्रेसआ 2 लाख लांनाय लोगो लोगो नबसरनियानिफ्राय 2 लाख माइनास 4 लाख 34 थायो सीएमआ केन्डिडेट जाबाय सीएमआ केन्डिडेट होबाय 1 लाख लांदोंनो 1 लाख नबसरनियानिफ्राय माइनास रावनिफ्रायबो माइनास जाया 4 लाखनि जायगायाव 3 लाख 34,000 थाहैबाय आदारालायनो बीजेपीनो सापर्ट खालामदों बीजेपीनि 1.5 लाख भटआ हाग्रामायाव थाङोब्लाबो बेबो नबसरनियानिफ्रायनो माइनास से माइनास हाग्रामा नबसरनियानि आखायाव दिनैनि दिनाव 2 लाखनि दिनाव जुदि हिसाब खालामोबा बर' रायजो राजाफोरखौ 90% गैखाला 190 गोनां गैखाला बियो हाग्रामा महिलानि आखायाव 2 लाखसोल' भट दङ आरो बीजेपीआ 1.5 लाखसो देरोबाबो 3 लाख बा 3.5 लाख भट जागोन बारा जायखोबा किन्तु जोंनि आखायाव दिनै खुनु हान्जाया नोजोर होआबाबो 3.5 लाखनिफ्राय 4 लाख भट दङ जोंनि आखायाव नाथाय इलेक्शननि दावहा नङा होमबा बबेबा बोरै खारो 5 लाख भट मोननायनि टारगेट खालामनांगोन देरहाबाय नांगौना हानाला गैया 5 लाख भट मोननायनि टारगेट खालामनांगौ मोनसे न'खराव 10टा भट दंबा 10टाबो जोंनाव गोलैनांगौ आरो मोनसेबो मिस जानाङा मोनसेबो मिस जानाङा दा ओंखायनो थांनाय एमएलए इलेक्शनाव मा होनदों मोनसे फुख्रियाव मा ना दङ बोखांजोबबाय जाहैदों बिसोरो हराव जे खारना बोखांगोन जेजों मोनजोबाबा मा खालामगोन मुसारि जेयाबा मुसारि जेया बिजों बोगोन जाहैबाय आरो जि मासे माने थायो बेखौ आरो खारना बोगोन बेखौ हमबावगोन जाहैबाय थारमाने गासैबो नाखौ गावसोरनांजोबगोन बिटिए बानांगाला जोंनि बिटिएला भटआ गैया जायो जों बिदि बुंलिया जोङो एबाराव जि फुख्रियाव दै दं ना दङ बे फुख्रिनि ना दैखौनो सारजोबनानै फोराननानै जों लाबोनोसै जोंनि फुख्रियाव आरो जि मासे मानै ना दङ बेखौ ओरैनो हमनानै जों मोनजासिगोन आरो जि फुख्रियाव नाबो गैया दैबो गैया दा ओंखायनो सांग्रां जानांगोन नाथाय बिसोरबो ओरैनो थायाखै दालाय माबा आइडि नाम्बार रानलाबायदों आइडि नाम्बाराखै रानजाबाय बेलाय इकनमिक सेन्सासजोंसो जागोन बे नङा एमसिएलएखौनो होगासिनो दङ जोंनि गनायथिखौ ओरैबायदि जागासिनो दङ जेरै जोंनि एमसिएलए दङ रुलिं पार्टिनि मेम्बारासो न' मोनालासिनो जोंनाव मोनगासिनो दङ कि आखाइनि सम्पति नङा जों मावनो रोङोबा आइडि नाम्बारा नों ओरैबाबो मोनखागोन दा माबा सेल्फ हेल्प ग्रुपनो फैसा लागोन आरो मा होनो पुराना सेल्फ हेल्प ग्रुपखौ दाना फोथायला नोंसोर जोंनि थाखा जायै जायै एसे आन्दलनाव थानाय नामा फोथाय नामा जायो गोदान सेल्फ हेल्प ग्रुप बानायनानै फैसा 25,000 30,000 सोरनोबा 2,000 5,000 एडभान्स होदों मोननाय नङा दा जोबोद कन्ट्राक्टरफोर गाबगासिनो दं मा होनो स्किमनि लामा बानायजोबनाय नोंनि स्किमनि फैसाजों 10 कोटि थाखानि मोनगोन मा फैसाया नाजोबबाय खामानियाल' फोजोब ओरैनो फैसा फैगासिनो नोंनो खम होगोन बिदि होननानै कन्ट्राक्टरफोरनिखौ स्किमनि फैसाखौ साफा बाहायजोब्बाय दा बिल होनो हाया कन्ट्राक्टरफोर गाबगासिनो दं सुइसाइड खालामनानै बिल जादों मबाइलाव फैसा मोननायनि बबेहाय मोनगोन जाबाय दिनैसिमबो मिथिं जाबाय थानाय जायो दाथ' बुंनोसै दिनै खैफोदनि सम जाबाय मानो गावजों गाव नांलायबाय थानाय खनसेखौ एमपि इलेक्सन खिनिखौ गेलेयालासिनो सोमावसारग्रा हान्जानोनो मदद होदों ना होमबा होमबाथ' जोंनि गेजेराव नांलाय खमलाय गैया जायो फैगौ काउन्सिलाव मोनसे बाथ्राखौ जों सानगोन जोंनिखौबो साननांगोन आरो बिनि थाखाय सोर आवग्रिनांगोन बिसोरनो आवग्रिबोनांगोन जोंहाथ' दासो गोसोआव गाज्रि मोननाय गैया दासान्दि माने प्रमद बर'खौ जि जाना माला बुंदों इउजि ब्रह्मखौ बुंदों आंलायनो एबसुनि गुरु आं फोरोंगुरु नङा एबसुनि आं फैनो दाखालि मेडियाव बुंदों आंथ' फोरोंगुरु नङा
किन्तु जातीय संगठनासो जोंनि गुरु जातीय संगठननि थाखाय रावबो गुरु जानो हाया आंनि चौकीदार पियर खेलानि थाखाय मावो आरो दिनै जोङो आंनि सोमोन्दै माबा माबि फोसावलाबायदों माबा लेखा लिरदोंलायनो बड'लेण्डखौ जानला मोनला मोनालायनो मोननांगौबा मा मा राहा नांगौ बिदि लेखाखौ महात्मा गान्धीयाबो भारत स्वाधीनतानि आन्दलन समाव लिरदोंमोन जोंनि समाजानो माबा भुल खालामबाय नामा बिदिनो भारतआ स्वाधीन जागोनसै नैबेखौ खालामनाङामोन बे मोनसे आत्मसल'मा समालोचना आंबो मोनसे लेखा लिरदोंमोन नुग्राफ्रा नुदों आं होनदोंमोन मा दा बिटिसि मोनबाय बिराद आन्दलन जाबाय 5,000 मानसि थैबाय जों रायजोखौ मोनाखै मानो जोंहा एमएलए आ बुरजा नङा एमपि आ बुरजा नङा इन्डास्ट्रिबो गैला जाहैबाय बेखौ थानाय मोनबा थाब जागौमोन तेलेंगानाफ्राव बिदिहाय थाब जादों जोंना उन जाबाय दा ओंखायनो दिनै बिटिसिबो जाबायबा बेयाव इन्डास्ट्रि लाबोनांगौ बेवहाय एमएलएफोरखौ बानायनांगौ राजनैतिक मबिलाइजेसन खालामनांगौ एमपि बानायनांगौनि खामानिखौ बिटिसिआ मावनांसिगोन होननानैसो दायित्व होदों आं बिटिसिनो गावसोर 13 बोसोराव बेखौ मावनो हायाखिसै होदोंबा आंनि लेखाखौ बे बर' लेखासो मा फरायनो होननानैसो नायाबो दाना माजों देरहागोन माजों देरहाया आंनि लेखाखौ फरायग्रा जाबाय जाहैबाय मोजाङानो जादों दाना लाइब्रेरि लेखा नागिरोनो लाइब्रेरिफ्राव मोननो थाङा एक्सुवालिसनायनो बे लेखाखौ बेन खालामबाय जायो बे लेखाया थारमाने ओरैबायदि सेल जादों बे समाव लाइब्रेरियाव जोबबाय आं रिप्रिन्ट खालामनो हाया बेखौ लानानै बिसोर बिराद केम्पेइन खालामदों नायना क्लियारिफिकेसन होबाय गुबुन बाथ्रा बुंनांगौ गैया गाज्रिबो मोना आङो इपिएफनिबो मानसि फैगोन दे नाथाय बिथांमोनखौ खावलायनायल' थागोन नोंथांमोना 90% कमप्रमाइज खालामनो दरकार गैया एबारनि एमपि इलेक्सनाव 10%ल' कमप्रमाइज खालामनानै ना फैगौ काउन्सिल इलेक्सनाव हयथ' 90%आनो नोंसिनि जागोन खिन्थु नोंसोर जुदि कमप्रमाइज खालामनो हायाबा राजनैतिक परिबेशआ आगोलनि बायदि नंलिया सोलायनाया दा गांराबाय सोलायनाया रोजासुबाय सोलायनायनि बिफाङा एसे गोजौ जाबाय बेखौ दानफायनो हानाय नंला बे देरहाखागोन सम थानायाव नोंथांमोना सानफिननो नायनांगौनि सम फैबाय